आं दा नैबेयावहाय सेरफांगुरिनि 6 किल'मिटार जानथाय लांनांपारा होननाय जायगायाव सेरफांगुरि इउनिट एबसुनिफ्राय खेला होदों। दा बे खेलायानो जादों बाग्रांसु मोसाहारि, बै समनि बर'नि दैदेनगिरि बाग्रांसु मोसाहारिनि मुङाव होनाय फुटबल ट्रफी। मार्टियार बाग्रांसु मोसाहारि 11 एप्रिल 1964 जोनोम आरो 13 अक्ट'बर 2000 बिथाङा रुंसारि जादोंमोन। बिथाङा सासे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रामफलबिल आनसलिकनि बै समनि बड'फा प्रमद सोमावसारनाय एबसुनि बड'लेण्ड मुभमेन्टनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। बिथाङा रामफलबिल आनसलिकनिबो प्रेसिडेन्ट जादोंमोन। बल फाइनाल दा मोजां हाबबायमोन। अफसाइड मानो जालाबाय? आंबो 9 नाम्बारा नोगोरथार बियो। रुपनाथल' खम सोदों सिमोन। मोजां जादोंमोन मोसानाया। बिनानावमोनहा बायरायाव फैथ'नो नाङा, बावनो थाथ'। नोंथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै जनता कलेजनि केरानि बिथां फुंखा मोसाहारि बिथाङा नोगोद 500 रां होदों। दा बे बान्थाखौहाय लांफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। बयनिबो गोसोखौ गोजोनग्लाय होनायनि थाखाय। दायो दंबावो जोंहा 1 नं नाराबारि गामिनि उन्दै उन्दै गथ'साफोरनि मोसाबावनाय। खेबलादां एसे जोंखौबो नामा? औ सार लण्डन सार बिनानावमोनहानो जाहैबाय 1 नं नाराबारि गामिनि। दहायनो जों दे मथ'थे 4 घन्टासो जाबाय खोमा।
बान्था सफैनानै दङ। दा आङो फारि फारि मख'नोसै। जोंनिसिम बान्थाखौ होफैदों 1 नं नाराबारि गामिनि आदा कमल बसुमतारिया 200 रां आरो जनता कलेज टेकेरानि फुंखा मोसाहारिया गासै 300 रां होदों आरो बर'फोरा गामिनि गावबुरा आदै फोजोंग्रा नार्जारिया 100 रां होदों। गासै बान्थाया 600 रां। दा बिनानावमोनखौहाय लांफैनो थाखाय आङो खावलायबाय। जोंना नैथि हाबा जागायसिगोन। फात्ता मोनालै बेजों। आरो बे बादायलायनायाव जेननाय बालाथाङा दालाइसा एबसुनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिथांनि हान्जानि रानार्स आपआ बेसेबांथाय? गेलेगिरि गोजोननाय थाबाय सारनिसिम। आरो दंबावो जोंहा दिलजित किशोर मोसाहारि सारखौबो आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम। दंबावो जोंहा रेफारि हिसाबै दैदेनबाय थानाय जोंसार नार्जारि बिथांखौबो आङो गुरै खावलायबाय गावनि सिनायथिखौ लानो थाखाय। गोजोननाय थाबाय। आरो दंबावो जोंहा नीलस नार्जारि बिथां सारखौबो आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। दंबावो जोंहा बिलिफां बसुमतारि बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ लाफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय। जोंहा प्राइज राननाय हाबाफारि। जोंहा सेथि बान्था हिसाबै दङ दिनैनि बे गेलेनायाव साबसिन हामसिन गेलेनानै दिन्थिनो हानाय गेलेगिरि बिथांनो बान्था बिलाइनाय। बे बान्थायाव दङ साबसिन गेलेगिरि बेस्ट प्लेयार ट्रफिजों लोगोसे 500 रां। दा बे बान्थाखौ मोननो हादों खुंग्रि केम्पनि जार्सि नाम्बार 13 बिथां सोमखोर ब्रह्म। बिथांखौहाय आङो बे समाव सिगां फारसे आवगायबोनानै गावनि बान्थाखौ लांफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। लोगोसे बे बान्थाखौ बिलाइना हरगोन जोंनिनो सेरफांगुरि दालाइसा एबसुजों बानजायजानाय मुंख्लं बाग्रांसु मोसाहारि बिथांनि अनजालि बिसि मेडाम अनिता मोसाहारिया। दा बिथां मेडामखौहाय आङो बोसोनगिरि बिथां समेन बर' बिथांखौ आङो हेफाजाब खालामफानो थाखाय आं गुरै खावलायनाय जाहैबाय। बेस्ट प्लेयार। गोजोननाय थाबाय। बान्थाखौ बिलाइगिरि आरो बान्थाखौ मोनगिरि रानार्स आप ट्रफिजों लोगोसे नोगोद बबे क्लाबाव गेलेबाय? 5,000 रां। ग्लबेलाव ना? दा बे बान्थाखौ मोननो हादों बालाथङा दालाइसा एबसु। दा बे बान्थाखौ लांफैनो थाखाय आङो बालाथङा दालाइसा एबसुनि टीम मेनेजारजों लोगोसे केप्टेन आरो बिथांमोननि गेलेगिरि बिथांमोनखौहाय आङो बान्थाखौ लांफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। लोगोसे बे बान्थाखौ बिलाइगोन जोंनिनो रामफलबिल दख'रा एबसुनि मानिजाथाव आफादगिरि बिनय कुमार मोसाहारि बिथां खावलायबाय।
दायो दं जोंहा जोबथा बान्था बिलाइनाय बे बान्था बिलाइनायानो जाहैबाय दिनैनि बे फाइनाल गेमावहाय देरहासार जानाय खुंगुरि केम्प दिनैनि बे गेलेनायावहाय देरहासार जानो हानाय खुंगुरि केम्पनि आं दा बे समाव बान्थाखौ बिलाइगिरि आरो बान्थाखौ नाजावगिरि खुंगुरि केम्पनि गासैनिसिम आं दा बे समाव साबायखर बावबाय बान्थाखौ नाजावफैनायनि थाखाय। दा जोंहा हाबाफारि बायदियै दायो दं जोंहा मेलनि जोबथा हाबाफारि बे हाबाफारियानो जाबाय साबायखर बावनाय हाबाफारि। दा बे साबायखर फाइनाल बादायलायनायाव देरहानायाव नुजाफैनाय क'क्राझार जिल्लानि गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनो हादों। सिमबो सेरफांगुरि दालाइसा खुंफुं आफादनिफ्राय आं बयनिसिमबो खेबसेयैनो साबायखर बावनानै दिनैनि बे मेलखौ फिन साबायखर बावनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। थुगदाव नार्जारि सार बे दिनैनि फाइनाल गेमनि रेफ्रि जोब्बाय गेमाथ' जोब्बाय।